दिनै जोंनि सिमेन्ट सापरि फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि गायसनथाइ सान। बे गायसनथाइ साना 2004 मायथाइनि 17 सेप्तेम्बर अक्ट'खालि जोनोम जादोंमोन। बेयाव आफादगिरि हिसाबै जोंनिनो दा फोरोंगुरु दनेस्वर नार्जारि सार आरो प्रबिन बर' सारमोना प्रबिन बसुमतारी सारमोना बे आफादखौ दानानै होलांदोंमोन। दिनै बे जोनोमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि जोनोमा 17 बोसोर जाबाय। बेवहाय जोङो दिनै सिमेन्ट सापरि जुनियर आरो सिनियर फरायसालिनि गासैबो बर' फरायसाफ्रा दिनै जों खौसे जानानै बे आफादखौ फोथांनानै लाखिनानै दं। लोगोसेनो बे आफादजों लोब्बा लाखिनानै जोङो 2008 मायथाइयाव गेरेमसा लाइसि मोनसे बिजाब दिहुनदोंमोन। आरोबाव 2019 बेयाव जों बिथराइ बिजाब बेखौ जों दिहुननो हादोंमोन। बिथां सिगांनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोननि समावहाय दिहुनदोंमोन। दा आङो बेखौनो खावलायनो सानो गासिबो फरायसालिमानि बर' फरायसाफ्रा जाहाथे जोंनि बे आफादजों लोब्बा थानानै बे फरायसालिमानि थासारिखौ बे फरायसालिमानि गासिबो खान्थिखौ मानिनानै बर' हारिखौ गेरेमसा लाखिनो बर' हारिनि गाननाय जोमनायजों जोंनि बे सिमेन्ट सापरि फरायसालिमाखौ जौगाहोनो गोमसारहोनो बेखौ आङो दिनैनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै खावलायो। जाहाथे जोंनि बर' हारिखौ नेवसिनानै गुबुन हारिनि गाननाय जोमनाय गाननानै फैया। जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनायजोंनो फैनानै जोंनि बे बर' हारिखौ गेरेमसा हारि होननानै सिनायथि होनांगोन। बेखौ आङो दिनैनि बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै खावलायहरबाय। लोगोसेनो जोंनिनो गासिबो दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आंखौ दिनैसिम हेफाजाब होनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर जासिहरदों। लोगोसेनो आंखौ बे बिबान लानायनिफ्राय दिनै जोबनो सम जाबाय। दिनैसिम आंखौ हेफाजाब खालामबोनाय मानगोनां सुक्लेस्वर बसुमतारी आदा बिथांनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। बिथाङा आंखौ दिनैसिम जेनोखि खामानि मावदों बेयाव बिथाङाबो दिनैसिम आंखौ हेफाजाब होदों, बोसोन होबोदों आरो गासिबो हाबाफारिखौ दिनैसिम मोजाङै मोजां जाफुंसार होनायाव बिथाङा आंखौ हाजासे मदद खालामदों। बेनि थाखाय आं बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव नोंथांमोन नुजाथिफैनायनि थाखाय आं नोंथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। गेरेमसा लाइसि बियो गांसेल' ओंखारदोंमोन ना बोसोरारि खुगा लाइसि हिसाबै दिहुनबोबाय थानाय जादों? बेखौ जोङो 6थि बिसान ओंखारबाय बेवहाय। औ, आरो गेरेमसाया ओरैनो ओंखारबावनायाव लामायाव दं। आरो दा जोंहा खन्थाइ बिजाब मोनसे ओंखारनांगौ दं। बेखौबो जों दिनै जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै खन्थाइगिरि जथुम मोनसे लादों। बेवहायनो जोङो दिनै सेथि, नैथि, थामथि बान्था राननानै जों दिनैनि बे खन्थाइगिरि जथुमजों लोगोसे खन्थाइ बिजाबखौ दिहुननो थाखाय जों आखायाव लादों।